दाम बारानि फानो बर'फ्रा होनना बुंदों दा नंगौना नङा जेनेबा बिनि प्रुफ नैबे जाहैबाय 400 थाखानि लाबोयो जों बेखौ 400 थाखानिनो औ 450 फानो 50 थाखा लाब मोनसाबो कुनु दिनबा जोङो 40 बो फानो औ बे 600 थाखा बायनानै लाबोयो 600 थाखा फाननांगौ जायो बेखौ जोङो बेखौ 550 लायो औ नैबेखौ बिटिआरआव बर'फ्रा गासिबावबो डाउन जागासिनो दङ बावबो बिजनेसावबो डाउन जों माने गुबुन हारिनावसो लानानै फाननांगौ जायो नालाय दा जोंहा थाइसे थाइनैखौबो लाब मोनाबा बिसोरो जेरै हलसेल होदों बिदिनो फानोबा बिसोरसो लाब जोंखौ सरखारफ्राबो एसे राहा होनांगौ माबा मोनसे उपाय खालामनांगौ खालि मिडियायावल' गासिबो रेहाय होनायनि खोथाल' बुंबाय थायो नाथाय मोनसेबो मोगथाङाव जाफुङाखै आरोखि हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं दिनै नै दतमा बाजारनि दख'ना बाजारावहाय दंफैयोलाय आरोना एसे बिनिफ्राय आं माने बे भिडिअखौ लाबोफिननाय जादों होननानै बुङोब्ला फेसबुकआवहाय माने आंनावहाय गोबां कमेन्ट फैदों आं फेसबुकआवबो हगारदोंमोन नालाय बे भिडिअखौ बेवहाय ओरैबायदि कमेन्ट फैदों जेनेबा प्राइसनि सायाव आरोना माने दामनि सायाव माने जोंना बर' हिन्जावफ्रा माने दख'नाखौहाय दाम गोसा दाम बारा होननानै फानो होननानै बिदि कमेन्ट हरसोगारदों आरो सोरबा सोरबा ओंखायनो दा आं बेनि प्रुफ भिडिअ लाबोबाय आरो बे आनैमोनावहाय सोंनानै नायनोसै आरो दा बेसेबां दाम जेनेबा लाब जायोना जाया ना बारा दाम होनमारो दा नोंथांमोननो आङो प्रुफ देखायगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा फार्स्टआवहाय नै दा आनैनावनो सोंगोरसै दे आनै सोरबा सोरबा माने कमेन्टआवहाय ओरैबायदि होनहरदों माने दाम बारानि फानो बर'फ्रा होनना बुंदों दा नंगौना नङा जेनेबा बिनि प्रुफ भिडिअ लाबोदों जाहैबाय देखायनोसै दा माने दख'नाफोरखौ दे बेसेबां बेसेबां लाबोनानै बेसेबांनि फानो नुगोन नोंसोरो बे कुवालिटिया जाहैबाय मास्राइसआव गुबै दानाय आवा सुटिखौनो दानाय बेनि रेटआ 700 जागोन दा एखे नुवाखै होनबा आगरखौ नैबे जाहैबाय बेजों नैबेजों माइदि दानाय गिसि माइदि होनानै दानाय लकेल बिनि दामा आलदा जायो आरोखि नैबेनि दामा 700 बिनि दामा 1000 थारमाने नैबे 700 बेयो 700 ओमफ्राय बे एखे नुवाखै होनबा सिखौ एखे नुदों औ दा बेबादि जायो आरोखि दा बिदिनो आरो आलदा दानाय दङ आरो जेन'बा नै बैग्रि बिबार दं बे लकेलाव दिहुननाय बे जाहैबाय 900 थाखा लाबोयो माने जोङो ओमफ्राय 1000 थाखा फानो बे बोरै बारा जाखो जेनेबा आसोलावहाय 900 थाखानि लाबोदों जाहैबाय बेखौ ओमफ्राय 1000नि फानबाय 100 थाखा औ 100 थाखाल'सो लाब थायो बेबायदि आरो नैबेखौबो जोङो 700 थाखा फानबाय बे 700 थाखा 700 थाखा नै लोगोफोर 650 लाबोबाय 700 थाखा फानबाय बेबायदि आरोखि 650नि लाबोनानै 700नि फानो टेङापारानिफ्राय ना आनै नैबेबो फ्रेस कम्पानिखा बियो अरिजिनेल फाक्का रंखा बे जिया ओमफ्राय बेबो टेङापारानि फ्रेस मालखा आं गोदोनिफ्रायनो इउज खालामखायो बे सिखौ न'आवबो जों इउजआव बेखौसो गानो माबा कुवालिटिया मोजांखा दा कुवालिटिया मोजां फिनिशिया माने बायग्राया लाब दङ फानग्राया लाबानो थाखाबावासो बाहाय 700 थाखा गाहाम सोनाय बहाबा 900 सोनाय 100 थाखा लाब जायो आरो नांखागौ बेखौथ' जों क'क्राझारसिम थांनानै आरो टेङापारासिम थांबावनांगौ 40 थाखा भारा थांलाय फैलाय होनबा मा लाब फानो नैबे जाहैबाय 400 थाखानि लाबोयो जों बेखौ 400 थाखानिनो 450 फानो 50 थाखा लाब मोनसाबो कुनु दिनबा जोङो 40 बो फानो आरो नैबे जाहैबाय बे 600 थाखा बायनानै लाबोयो 600 थाखा फाननांगौ जायो बेखौ 100 थाखा लाब आरो मोना खुनुरुखुम 650 बो फानो आरो कास्टमारखौ मोननो थाङा नालाय एखनबा बेफोरबायदि आरो नैबेबो बेखौ बे बेसेबां आनै 850 लाबोदों 850 9 फानो 900नि 900 आरो एसे खुनुबादि 1000 बो फानो
दावराय मोख्रेबावनो आगर लानाय आरो बे दावराय मोख्रेब आगर दावराय मोख्रेबावनो नैबे जाहैबाय आगर गुबैयाव खांख्रिखला आगर लानाय खांख्रिखला बेबो बेबादिनो थाङो 800 ना 800 बख'यो 850 900 फानो एखमबा बारा एखमबा बे 50 थाखानि जायगायाव 100 थाखा बारायनांगौ जायोना बिदि बाराखौथ' होनखानांगोन 1000सो होनखानांगोन नङाबाथ' बायग्राबो खमायनो लुबैयो बिदि आरो दा एखे नुगोन आरो लोगोफोर माने दख'नाया बेजों एखेयानो खिन्थु अबे साबसिन दे नोंथांमोननिबा अबे लकेल बेनिफ्राय बेयो नैबे लकेलनो ना आनै बेनिफ्राय नै बियो मा होननांगौ सालानखौ नायनायाव मोजां नुयो खिन्थु कालारिंआ बिराद मोजां खिन्थु नैबेखौ एसे फुरलाला नुनो हागौ बे अरिजिनेल लकेल बेनिफ्राय नैबेखौ बियो खासा रं कालार बे कालार खारो दा आनै ओमफ्राय दा आनै बे दख'नाखौहाय अबेनिफ्राय लाबोयो आं बे थेङापारानि क'क्राझार थेङापारानिफ्राय थेङापारायाव डाइरेक्ट लायो हजों नैबेहाय जाहैबाय क'क्राझारावनो खुन्दुं दखानाव मोनो बेखौ खुन्दुं दखानाव बाहेरानिफ्राय फैनाय माल गल'गन्जफोरनि मोनसे खोथा लोगोफोर दा नोंथांमोनहा मिथिबाय आनैनिफ्राय बिनिफ्राय बे आनैमोनहा आसल दामैनो माने जेनेबा 800 900नि लाबोनानै 800निखौ 850 900निखौ 950 एखमबा 1000 एखमबा 50 थाखानि जायगायाव 100 थाखा लानांगौ जायो आरोना दा बेखौनो बारा मोनबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा माने बे 50 थाखा 100 थाखायालाय मा जेनेबा बिसोर आसलनि लाबोनाय आसलैनो फाननांगौबा गारि भारा मटर भारा आरो न'खरखौ मारै सालायनो दा बे मोनसे प्रुफ जाबाय आरोना लोगोफोर सोरबा बिदि कमेन्ट खालामहरदों जे माने दामखौ बारा होनो मायो होनना बुंदों दा प्रुफ मोनबायना आनैनिफ्राय ना लोगोफोर दा बिदि होननो नाङा आरो जेनेबा आरो सोरबा माने हारसाफोरखौसो सापर्ट खालामबावदों नैबे कमेन्टखौ नायनो लोगोफोर मालाय मेगन फाननायखौहाय मेगन सादों मादों होनदों आरो दा भुल दङ आरो गुबुनखौसो मा होनो सापर्ट होनाय बादि जाबाय दा जोङो सापर्ट खालामनांगौ आरोना दा ओमफ्राय नै आनैनाव सोंखांबाय नालाय आरो दस्रायाव सोंसैलाय माने ओरै खाथियावहाय मेरला दखान दङ बिसिनाव सोंहैनोसैलाय ओरै आयंमोन दं ओमफ्राय लोगोफोरा आङो दा नै आयं सासेनाव फैलायबाय आरो दा आयंनियावहायबो माने सोंसै आङो आयं माने सोरबा साफा सानै मानसिफ्रा दाम बारानि फानो हिन्जाव माने बर'फ्रा होननानै बुंदों आरो बेखौनो दा प्रुफ खालामनो थाखाय आं भिडिअ बानायनाय जादों दा आसोलावहाय बेसेबांनि लाबोनानै दा माने नैबे बाजारावहाय बेसेबांनि फानफैयो जेनेबा बेसेबां लाब जायो बेखौहाय नै बेखौ 850नि लाबोयो बेखौ 850 ओमफ्राय जोङो अथिरक्थ' जोङो 850 जोङो अथिरक्थ' जोङो उफाय गैयैयाव जोङो माबायावनो 900 बियो जोङो 950 थाखा 900आव जोङो माबायो हरो जोङो 1000सो मोनबालाय जोङो माबायो जोंहा एसे मोनजायो जोंथ' 1000सो फाननो हाया एखमबा समाव होनांगौबो जायो हरनांगौबो जायो ओमफ्राय दाना नैबे बिदना बे बिदन बे बिदनखौ जोङो 420आव लायो 420आव ओमफ्राय जोङो 400 बिदिनो 420 नालाय बे 420आव जोङो माबा 450 बियो 450 होआ नालाय उफाय गैया जोंबो फाननो हाला मा खालामनो जोङो 450 बियो जों बियो जों बिनियाव मोना लाबोनायाव 420 थाखानि 20 थाखा दानो बे 420 होमबालाय 30 थाखाल' मोनो ना मारै जोङो 450 बियो 450 होबावा दा 450 होयैयाव जों उफाय गैया फाननो हाला नालाय दा जोङो 440आव हरो 440आवनो उफाय गैया जोङो आरो नैथिं माखासे दंबावो र' स्किप खालामनो नाङा ओमफ्राय नै बिसोरखौ जोङो माबेखौ जेखौखि जाया मानो नैबे लाइन मोनथामखौ एसे खरा होन दे आयं जोङो बेखौ 550 लायो नैबेखौ 550 लानायाव उफाय गैयैयाव जोङो मा खालामनो
बिसोरबो बिदिनो हरो नालाय 550नो हरो नालाय जोंबो उफाय गैया जोङो लाबबो गैला जेबो गैला जोङो उफाय गैया बुंनाय जाथोंसै होननानै 550नो हरनांगौ जोङो आसलैनो आसलैनो हरनाङो आंथ' दिनै गांनै जाबायना ओमफ्राय दाना गांनै जाबाय आङो बे 550नि औ जों लानायानो 550 लाखायो उफाय गैया नोङो फाननोनो हाला आसलल' मोनथोंसै होननानै आङो 550 नुवाखै लोगोफोर नैबेखौ माने बे दख'नाखौ 550नि आसोल लाबोदोंमोन जाहैबाय आसोलावनो बेनिफ्राय आरो बेखौनो फानफिननांबाय 550नि आसलनि दामजोंनो हरफिननांबाय होमबालाय मा लाब जाखो जेबो लाब जायासै ना आं मोनसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर जोंना नोरै बाङालिफोर दखानदारफोर गस्ला लंपेन्ट बायदिसिना फानोना बिथांमोनखौ नाय दामा गोगोम होनो खिन्थु लासै लासैसो खमायलि खम खालामो बिसोर दा जोंनियावहाय बे नैबे आयंमोनहा बारा होनबावा 50 थाखा 100 थाखा बारा होनगोन आरो दा बेखौनो खमायनानै आसल दाम बा आसल दामनि खमसिनावहाय लांनो लुबैयो आरो दा बिदि दा आङो प्रुफ खालामबाय माने गुबुन जाथिफोरनिखौ नाय नोङो दामा बुगदावगोन बिदि जोंनियाथ' दा नै बारा नङाना दा जेनेबा बे आयंमोनहा बायनाय दामावनो जुदि फानहरफिननाङोबा मा लाब जानो दे गारि मटर भारा आरो न'खरावहाय बिदिनो जानांगौ लोंनांगौ बे प्रब्लेम जायोना मा लाब होनबालाय दख'ना बेफारि खालामना मा लाब दा बिदि आरो ओंखायनो जोङो बे हलसेलखौ जोङो माबा जानो बादों बिदि जोंबायदि माबानानै फानजानो बादों आरो दा हलसेलल' होथों थारमाने हलसेल फानग्राफ्रा माने जेनेबा बेखौ नोंसोर 550नि लायोब्ला बिसोरो 550नि औ ओंखायनो जोङो हलसेलखौथ' जोंनो होफैखागोन बिहरखायो नालाय जोङो ओमफ्राय दा बिसोरो जिरायनानै फाननो नाङा आरो माने आयंमोनहा बिसोरनिफ्रायनो एखमबा लाखियो बिहरो नालाय लाखिखायो जोंनावनो मोनलांखायो बिसोर फैसाखौ फाननांखाया ओमफ्राय दा जों जेरै जों लादों बिदिजोंनो सबखौनो बिदिनो फानजोबो जेखि सि जाया मानो मादैनावहाय एसे बायदिसिना सोंबावनोसै र' आं एसे देखायगोन नै मादैया माने गस्ला फानो हिन्जावफोरनि गस्ला बिथिं गाहायावबो दङ ओमफ्राय दा नै मादैनाव एसे बेनाव सोंसै बेहा माने गस्लासो फानो नालाय दा हलसेल फानग्राफ्रा गस्लाबो फानफायो आरोना गस्ला बे हिन्जावफोरनि गस्लाखौबो गासिखौबो फानो दख'नाबो फानो गस्लाबो आरो नैलाय बे सादोर जोमग्राखौलाय जोमग्राखौबो फानो ओमफ्राय दा गस्लाफोरखौ माने बायस'योना नोंबो आंबो बायस'नानै फानो बे दख'ना होग्राफ्रानो होयो ओमफ्राय दस्रायावबो लायो एसे खरा खोनाया ओमफ्राय माने बावहायनो लायो जोंबो लानायालाय ओमफ्राय लानानै जोंनो गस्लाखौ बिदिनो 150 170 बिदियावहाय होयो आरोखि ओमफ्राय गस्ला नाय गस्ला दाम बाय दाम ओमफ्राय दा जोंहा 170नि लायो ओमफ्राय बिसोरो 170निनो फानो ओमफ्राय जोंहा 10-20 थाखाखौनो लाब मोनजाला जोंनाव बायनो फैयो ओमफ्राय बिसिनाव हलसेल होग्रानावनो खमनि मोनखायो नालाय दा बिसिनावसो थांजोबो आरोखि जोंनावहाय बायनो नागिरा ओमफ्राय जोंहा जेबो मोना आरोखि बेबायदि जायो आरोखि कन्डिसन ओंखायनो हलसेल होग्राया हलसेलैनो होनांगौ ओमफ्राय बेबसाय खालाम मोना बेबायदि जानांगौ आरोखि हलसेल होग्राया हलसेलैनो थानांगौ फाननो मोना आरोखि फानोबा बिसोरो समानैनो फानफायो नालाय आरो एखमबाथ' बाजारा जायानि खोथा थायो नालाय जायाबाथाय बिसोरो खम समनिनो फानलांबाय दाना जोंहा जिरायनानै फानग्राफ्रा गावसिनाव लानानै फानग्राफ्रा हाला आरोखि दा गासिबो बिसिनावसो लायजोबो दख'नाबाबो हिरिबाबो गासिबो बिसिनावनो बायजोबो ओमफ्राय बिदिजों जों बर'फ्रा जेन'बा बेबसाय खालामनानै जानांगौ फिसा फिसौ फोरोंनांगौआ बिराद जाल्लायाव गोलैदों आरोखि बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामहरो आरोखि बयनिसिमबो जेन'बा गिदिर गोलावसिमनिफ्रायबो हलसेल होग्राया हलसेलैनो थानांगौ आरो फानग्राफ्रा फानग्रा जानांगौ आरोखि बेबायदि आरोखि आंनि सायावहाय बेनो आरो आंनि रिकुवेस्टआ दा नोंथांमोनहा मा सानो हलसेल फानग्राखौ बन्द' खालामनांगौ होनबा ना मा होनो माने बिसोरो जेनेबा बे जोंहा नैबे मादैमोन आयंमोन जेनेबा होनबाय आं बिसोरो माने
बिसोरनिफ्रायनो बायस'नानै फाननाय बायदि जायो नालाय ओमफ्राय दा बिसोरो माने फानफायो जाहैबाय जेनेबा बिसोर हमना लादो हलसेल फानग्राफ्रा 500नि फानोब्ला बिसोरो बर' हिन्जावफोरजों फानफानानै 500 थाखानिनो फानहरो माने मा होनोमोनलाय कास्टमारफोरनो ओमफ्राय दा जोंहा नैबे मादैमोनहा माने एसे 20-50 थाखा एसेलाब जानांगौना दा बेफोरबायदि 50 थाखा 100 थाखाखौनो गारनो बाबाय आरोना आरो खमायनो नागिरबावोसो बर'फोरनाव बायनो बाबाय माने बिसोर हारसाफ्रा हलसेल फानग्रा नालाय 500 थाखानिखौ 5 थाखानिनो फानलांबाय दा बेखौ मोजां मोनबाय आरोना दा बेखौनो जोंहा नैबे आनैमोनखौ आयंमोनखौ माने दाम बारा लादों मादों होनो आरो माने 500 थाखानि बायनानै 500 थाखानि फाननांगौब्ला मा लाब जानो न'खरखौ मारै सोलिनो बिजनेस होनोब्ला माखौ बुजियो लोगोफोर इनभेस्ट खालामनानै बेनि डाबल फैसा इनभेस्ट मानेथ' दे इनभेस्टखौ बुंला फैसा गारनानै माने बेनि एसे बारा मोननाय आरो थाइसे थाइनै बारा मोननाय बेजोंसो सोलिनो हायो नालाय आसलखौथ' मालाबाबो गारनानै बे आसलखौनो मोनफिननाय बिदि जायाना बिजनेसावहाय नै जोंहा मादैया फंनैसो खोथा बुंनो नागिरबावदोंनो आं फंनैसो खोथा होनबावनो नागिरदों माने जोंनि बिटिआरआव बर'फ्रा गासिबावबो डाउन जागासिनो दङ खालि गुबुन हारियाल' डेभेलप जागासिनो दं बिदियावनो आरोखि दा ओंखायनो बर'फ्रा डाउन जागासिनो दं जेरावबो बर'फ्रा डाउनखासै गासिबावबो बिजनेसावबो डाउन जों माने गुबुन हारिनावसो लानानै फाननांगौ जायो नालाय दा जोंहा थाइसे थाइनैखौबो लाब मोनाबा बिसोरो जेरै हलसेल होदों बिदिनो फानोबा बिसोरसो लाब जोंहा गासिबो लस जेबो जोंहा माबा गैया लाब गैया आरोखि जोंनि बर'फ्रा जेरावबो डाउन जाजोब्बाय जेखि खामानियावनो जानाय मावनाय दांनाय गासिबो थाखा फैसा आखाइयाव सफैला गासिबो गरिब जाजोब्बाय साख्रि आवलायाल' साख्रि आवलायैनो थाबाय दिनै जों गैयै मानसि साख्रि गैयै मानसिफ्रा लेबार मावनानै जाग्रा खामानि मावनानै जाग्राफ्रा गासिबो खस्थ' गासिबो डाउनावनो थाजोबनांनाय आरोखि दा ओंखायनो जोंखौ सरकारफ्राबो एसे राहा होनांगौ माबा मोनसे उपाय खालामनांगौ खालि मिडियायावल' गासिबो रेहाय होनायनि खोथाल' बुंबाय थायो नाथाय मोनसेबो मोगथाङाव जाफुङाखै आरोखि मिडियायाव ओरैनोसो बुङोना दा लोगोफोर आंनि नायगिरि नोंथांमोन माने नोंथांमोना सापर्ट दंना गैया कमेन्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोननि साननाय बायदियै कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे लोगोफोर माने हलसेलखौहाय बन्द' खालामनांगौ ना खालामनाङा जुदि खालामनांगौब्ला जों ज' जानांगोन आरो माने गुबुन जाथिफोरखौहाय एसे होबथानांगोन आरोना दा मा बुङो माने नङाब्ला जोंना नै बिसोरो माने बायनानै फानस'नो हानाय नङाना माने बर' हिन्जावफ्रानो माने दख'नाखौ फाननो बागोन माने बायोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदि फायखारि ओंखाराब्ला गुबुन जाथियावसो फानफैजोबोब्ला होमबा नायदो गुबुन जाथिजों माने सिख'जानाय दामखौ जेबो साननो नाङा माने ओरैबायदि काजलगाव ओरै बिजनि साइड बिथिंजाय बर' हिन्जावफोरजों गुबुन जाथिफ्रा माने जफानानै दख'ना होफानो मोना मानो होनब्ला बिसिना गिदिर माबा दंखायो नालाय दखान दंखायो नालाय ओंखायनो दा बेखौनो बुंबाय आङो